बाक्सानि मुसलपुराव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आइजो माहारिखौ रैखाथि होनांगौखौ लानानै खुद्रिसानाय हाबाफारि लादों। थांनाय साननैसो सिगां मुसलपुरनि DIC अफिसाव सासे बर' आइजोखौ सासे गोजौ थाखोनि अफिसारा जिनाहारि खालामनाय जाथाय सोमजिदोंमोन। बे जाथाय जानायनि उनावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों खुद्रिसारो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 6 डिसेम्बर खालारखालि बाक्सा जिल्ला DIC अफिसनि आजिरा मोननो गोनां दुर्गा किंकर भट्टाचार्यआ गावनि अफिसाव खामानि मावनाय आइजोखौनो जिनाहारि खालामदोंमोन। बेनि थाखायनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा दुर्गा किंकर भट्टाचार्यखौ गोख्रों साजा मोननांगौनि थाखाय खुद्रिसारदों। फोसावनाय बादिब्ला दुर्गा किंकर भट्टाचार्यआ सिगांनि समनिफ्रायनो गोबां करापसन खालामबोदों। बेफोरबादि गाज्रि खामानिखौ थांनाय समफ्रावबो बिथां दुर्गा किंकर भट्टाचार्यआ खालामबोबाय थादोंमोन होननानै फोरमायो। दुर्गा किंकर भट्टाचार्यनि दैदेननायाव गावनि मावख'आव गोबां खेब जौ जुवा पार्टी जाबाय थायो। बेबादिनो जौ लोंना पार्टी जानानै आइजोफोरखौ गाज्रि नोजोरजों नायो। बेनिखायनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुर्गा किंकर भट्टाचार्यखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै दिनै खुद्रिसानाय हाबाफारिखौ लानाय जादों। मोनसे जोंनि खुद्रिसारनाय हाबाफारि बेयाव लादों। थांनाय 6 डिसेम्बराव दुर्गा किंकर भट्टाचार्य होननाय जोंनि बाक्सा DIC अफिसनि अफिसारा गावनिनो अफिसनि सासे खामानि मावग्रा बर' आइजोनि सायाव जे मोनसे गाज्रि बेबहार खालामबाय, बिथांजोनि सायाव जेरैबायदि जे जायबायदिखौ खालामनाङा बा आइजोनि सायाव जायबायदिखौ खालामनाङा सासे हौवा माहारि हिसाबै बेखौ खालामनायनि दायाव बिथांखौ माने जों दाबि खालामदों जाहाथे मोजां मोनसे साजा होयो। मानो होनबा बिथांखौ हमनाय जाबाय, नाथाय गोबां बायदि मेकिं खालामदों बायदि होननानै बुंदों, खिन्थु बे माब्लाबाबो जानो हाया। बिथाङा दुर्गा किंकर भट्टाचार्य बिथाङा सिगांनिफ्रायनो सासे काराप्टेड आरो बिथाङा बेबायदि आइजोनि सायाव गाज्रि बेबहार खालामनाया माने थांनाय 6 तारिखल' नङा, बिनि सिगांनिफ्रायबो खालामबोबाय थादों। आरो बेजोंनो लोगोसे बायदि अफिसाव जौ जुवा बा जौ लोंनानै पार्टी जानाय, बेबायदि पार्टी जानायनिफ्राय जेब्लायबो जानगाराव थानांगौ। आरो जायफोर अफिसारफोरा बेबायदि हाबाफारि बा लायो, जौ पार्टी जानाय बायदि हाबाफारि लायो, बिथांमोननि सायाव जाहाथे गोख्रों बेबस्था लायो, बेखौ जोङो प्रशासनखौ खावलायदों। आरो दुर्गा किंकर भट्टाचार्यनि दैदेननायावबो DIC अफिसाव माने जौ लोंनानै पार्टी जानाय बायदि खालामनाय, बेजों लोगोसे आइजोफोरनि सायाव गाज्रि बेबहार खालामनाय बेबायदिखौ नुनो मोनदों। आरो बेनि थाखायनो जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन जाहाथे बिथाङा ओरैनो गनानै थाङा, बिथाङा साजा मोननांगौ। नंगौ, बिथांनि बैसोआ गिदिर जाबाय आरो खम समनि गेजेराव बिथाङा रिटायार जानो गोनां। नाथाय रिटायार जानायनि जानो गोनां सासे अफिसारा सासे आइजोनि सायाव माबायदि बेबायदि गाज्रि नोजोर खालामनो हायो? गोबां अफिसारफोर हयथ' बेबायदि थागोन जायखौ जोंनि आइजोफोरा खुगा खेवा। जों खावलायगोन आइजोफोरा सांग्रां जानांगौ आरो गावनि सायाव बेबायदि गाज्रि बेबहार खालामनायफोरनि हेंथायै खुगा खेवनांगौ, बाथ्रा बुंनांगौ आरो जों जांख्रिखांनांगौ जाहाथे जोङो आइजो माहारियाबो समान मोनथायै नैबे समाजाव थांना थानो हायो, नैबे ओनसोलाव थांना थानो हायो। मानो होनबा दिनै भारताव गोबां आयेन दङ, आसामाव गोबां आयेन कानुन बानायदों, नाथाय बे आयेन कानुना जुदि जों बाहायाब्ला, जों जुदि बेखौ जों मोनथायखौ जों जुदि लायाब्ला, बे मोनथाय माने आयेनल' जानानै थागोन। दा बिनि थाखायनो खावलायगोन, आइजोनि थाखाय गोबां आयेन दङ, थेवबो माखासे समाव जोंनि आइजोफोरा खुगा सियालासिनो सिरियै थायो। दा गावनि सायाव जानाय माखासे गेनाखान्थिफोरखौ जाय माने गेनाखान्थिनि गेजेरजों आइजोखौ बायदि खालामदों, दिनै एसे मलेस्टेड खालामनाय जादों, गाबोन बायदि नोजोरजों नायनाय जादों, बिनि उनाव गाबोन समफोर जुदि रेप केस जायोब्ला बिनि दाया सोरनि जागोन? दा बिनि थाखायनो फिसा दायावनो साजाखौ मोननांगौ। बेबायदि मलेस्टेड खालामनायावनो बा बायदि माने गाज्रि नोजोरजों नायनायावनो जाहाथे बेखौ साजाखौ होयो। बेनि थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायबाय। आरो बेनो गाबोन समफोर सोरबा अफिसारा बेबायदि खालामजेननायनिफ्रायनो गाबोन समफोर सोरबा रेप खालामा बेखौ जों बुंनो हाया। दा बिनि थाखायनो बिनि सिगां जाहाथे नैबेबायदि फिसा जाथायनिफ्राय जाहाथे जों जानगाराव थानो हायो आरो आइजोफोराबो जाहाथे जेब्लायबो सांग्रां जायो, बेखौ खावलायबाय। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज।
MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।